Hello friends, बरायबाय Bodo Job Info official YouTube channel आसा खालामो बयबो नोंथांमोना मोजाङै दङ। दा लोगोफोर आं नोंथांमोननो मोनसे आपडेट लाना फैदों बेनो जाबाय Bodofa UN Brahma मिशन। दा बे Super-50 मिशना मा आरो लोगोसे माबादि सिस्टेमाव लांगोन स' माबादि एन्ट्रेन्स एग्जाम बेसेबां क्राइटेरिया नांगौ आं नोंथांमोननो डिटेल्सखौ लाबोजोबदों जाहाथे नोंथांमोना क्लियार जायो। बे जाबाय स्पेशली स्टुडेन्ट्सनि थाखाय आरो जायफ्रा पेरेन्ट्स एबा गार्जेन नोंथांमोना नायगासिनो दङ स' हानायसेबां शेयार खालाम, लाइक खालाम एन्ड कमेन्ट्स खालाम आरो जायफ्रा गोदान चेनेलाव नोंथांमोनाबो साबस्क्राइब खालामना ला। स' बेफोरबायदि इडुकेसननि आपडेट लोगोसे जब्सनि आपडेट मोनबाय थानो आंनि चेनेलाव बेनो जाबाय बड' जब इनफ'आव। स' बिदिब्ला लोगोफोर नोंथांमोना बे Super-50 मिशना मा जों डिटेल्सखौ डिसकास खालामगोन एन्ड बिनिफ्राय बेनि अफिसियेल वेबसाइट दंखायो नोंथांमोना फैनांगोन बेनो जाबाय super50.bodoland.gov.in स' बेयाव नोंथांमोना फैनानै गासैबो डिटेल्सखौ बेयाव नोंथांमोना नायनो हागोन। स' बे जाबाय लोगोफोर मोनसे मिशन Super-50 मिशन जेराव 50 स्टुडेन्ट्सखौहाय मेरिट बेसिसाव लांनाय जायो एन्ट्रेन्स एग्जाम होनानै। स' जों बेखायनो बेयाव क्लिक खालामबाय जों अफिसियेल डिटेल्सखौ जों बेयाव नायनोसै आरो बेयाव नोंथांमोना 11 मान्थ्स नोंथांमोना कचिं मोनगोन गभमेन्टनिफ्राय गासैबो फ्रि एबा थानाय जानाय गासैबो फेसिलिटिस फ्रि। दा जों अभार डेटखौ नायोबा बे जाबाय अभारभिउआव नोंथांमोना दा एप्लाइ सोलिगासिनो दङ बेनि लास्ट डेट 30 एप्रिल एन्ड एडमिट मोनगोन 7 मेआव एन्ट्रेन्सनि आरो बे एन्ट्रेन्सआ जागायगोन नोंथांमोना 13 मेआव आरो रिजाल्ट मोनगोन 23 मेआव एन्ड बेनिफ्राय इन्टारभिउ लागोन पार्सनेल 30 मेआव आरो एडमिसना जागायगोन नोंथांमोना 30 जुनाव एन्ड बेनिफ्राय क्लासआ स्टार्ट जागोन 3 जुलाइआव आरो नोंथांमोना जोबफैगोन मे 2024 आव। स' बे जाबाय एन्ड बेनिफ्राय अभारभिउ नायोबा माबादि क्राइटेरिया दानिया जों नायनोसै। स' नोंथांमोननि साबजेक्टआ फिजिक्स केमिस्ट्रि एन्ड मेथामेटिक्सनि सायाव जागोन एन्ड बेनिफ्राय 11 मान्थ्स नोंथांमोना मोनगोन बे कचिंखौहाय एन्ड गासैबो थानाय जानाय गासैबो फेसिलिटि फ्रि गभमेन्टनिफ्राय मोनदों एन्ड बेनिफ्राय स' नोंथांमोननि साबजेक्ट बेनो जाबाय रिटेन टेस्टआ फिजिक्स केमिस्ट्रि मेथामेटिक्स एन्ड एप्टिट्युड टाइपनि जागोन स' बेखौ नोंथांमोना जाहाथे नायो नोंथांमोननि साबजेक्टआ 1.5 घन्टा टाइम मोनदों अके एन्ड बेनिफ्राय 40 कुइसन फैगोन एमसिकिउ टाइपनि मोनसे हाबानो 4 मोनगोन आरो नेगेटिभ दङ 1 नाम्बार नोंथांमोना रं जायोबा दानगोन एन्ड मेक्सिमाम मार्क्सआ 160 बेनिफ्राय स' नोंथांमोनाहाय माखासे क्राइटेरिया दं बेवहायनो PCM दङ केन्डिडेट्स एपियारिं इन बोर्ड्स 2023 बेबायदि दङ। स' बिनिफ्राय क्राइटेरिया अके क्राइटेरिया मस्ट इम्परटेन्ट दा क्राइटेरिया होनोबा बेसेबां नांगोन 60% नांगोन HSLC एबा 10 पासआवहाय 60% थानांगोन STफोरा बाट गुबुना जेनेरेला 70% थानांगोन अके दा जेनेरेला 70% एन्ड बेनिफ्राय BTR रेसिडेन्सआ थानांगोन एन्ड बेनिफ्राय HS फाइनाल इयाराव नोंथांमोना फिजिक्स केमिस्ट्रि मेथामेटिक्सआव साबजेक्ट थानाय जानांगोन अके स' बे जाबाय नोंथांमोननि एन्ड बेनिफ्राय रिजार्भेसन पलिसि नायोबा BTCआ बेवहाय 70% STआ रिजार्भेसन दङ एन्ड बेनिफ्राय गुबुना 30% बेयाव रिजार्भेसन दङ हमना ला 100 जन बा हमना ला 70आ जोंनि STआ जागोन अके बेबादि 70% रिजार्भेसन दङ। स' बेनिफ्राय नोंथांमोना रेजिस्टार खालामबा बे रेजिस्टार नावआव क्लिक खालामदो एन्ड बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो पेजआ लडिं जागोन दा नोंथांमोननि फन नाम्बार बेनिफ्राय नै पासवर्ड दङ बाट बे जायफ्रा ID दंखायो अके बाट जोङो एज ए निउ हिसाबै जों मा खालामनांगोन नोंथांमोना जास्ट क्रिएट एकाउन्टआव नोंथांमोना जुदि गोदानब्ला क्रिएट एन एकाउन्टआव बेयाव क्लिक खालामदो दा बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो दा बेबादि नोंनि नाम मेल ID फन नाम्बार होनानै स' नोंथांमोना रेजिस्टार खालामनांगोन एन्ड बेनिफ्राय ID मोनोबा स' नोंथांमोना लगइन खालामनानै बेयाव नोंथांमोना एप्लाइखौ खालामनानै लानो हागोन अके स' बेनिफ्राय जों नेक्स्टआव नायनोसै नेक्स्टआव जोङो नायगोन मेडिकेलनिखौ दा मेडिकेलनिबो दङ दा जों बेक फैनानै जोंहा गाहायाव मोनगोन स्क्रल डाउन खालामनानै जों मोनगोन बे जाबाय मेडिकेल अके जास्ट मेडिकेलाव क्लिक खालाम बेयाव क्राइटेरिया जों नायगोन एन्ड बेनि गासैबो लास्ट डेटआ सेमानो दङ दा नोंथांमोननि सिलेक्सन प्रसिडिउरा बेबायदि गाइडलाइन्सआ जे नोंथांमोननि साबजेक्टआ फिजिक्स केमिस्ट्रि बाय'लजि नोंथांमोना थानाय जानांगोन अके 1.5 घन्टा टाइम मोनदों 40 कुइसन फैगोन मोनसे हाबानो 4 मोनगोन 160 मार्क्स मेक्सिमाम दङ एन्ड बेनिफ्राय स' क्राइटेरिया होनोबा नोंथांमोना 60% दा क्राइटेरिया नायोबा 60% 10 पासआवहाय HSLCआव एन्ड बेनिफ्राय नोंथांमोनाहाय मोनदों 70% नोंथांमोनाहाय नांगोन जेनेरेल हिसाबै केन्डिडेट एन्ड BTR रेसिडेन्स एन्ड बेनिफ्राय HS फाइनालावहाय नोंथांमोनाहाय फिजिक्स केमिस्ट्रि एन्ड मेथामेटिक्स नोंथांमोना साबजेक्ट थानांगोन एन्ड बेनिफ्राय 70% रिजार्भेसन दङ STआ एन्ड बेनिफ्राय 30% आदार्स जाहैबाय जोंनि BTC लेभेलावहाय एन्ड बेनि लास्ट डेटआ सेमानो एन्ड बेनि प्रसेसआबो रेजिस्टारनाव थांबानो हागोन एन्ड बेनिफ्राय जों नेक्स्टआव फैयोबा APSC एन्ड UPSCनि सायावबो आपडेट दा जों नायग्रोगोन APSCखौ रेजिस्टारावहाय जों बेयाव क्लिक खालामबाय दा APSCनि कचिंबो जागोन 11 मान्थ्स गासैबो मोनगोन गभमेन्टनिफ्राय आरो बिनि डेटआ ओंखाराखै उनावहाय नटिफाइड खालामगोन एन्ड बेनिफ्राय UPSCआबो उनावहाय डेट होगोन आरो जेब्ला होयो नोंथांमोनाहाय बेबादि सिस्टेमाव थांनो हागोन गासिबो थानाय जानाय फेसिलिटिस फ्रि एन्ड बेनिफ्राय जायफ्रानोखि इन्टारेस्टेड दङ बे लाइनावहाय नोंथांमोना APSC UPSC मेडिकेल एबा नोंथांमोन इन्जिनियार टाइपनि स' नोंथांमोना कचिंखौ लानो हागोन 11 मान्थ्स दा बेनो जाबाय BTC गभमेन्टनिफ्राय प्रभाइड खालामनाय स्पन्सार खालामनाय गासिबो थानाय जानाय फ्रि स' बेनोमोन नोंथांमोननि स्पेसियेलि स्टुडेन्ट्सनि आपडेट आं आसा खालामो नोंथांमोना इन्टारेस्टेड मोनदोंबा एप्लाइ खालामदो एन्ड बेनिफ्राय नोंथांमोनाहाय कचिंखौ लानो हागोन 11 मान्थ्स